खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 26 अक्ट'बर 2020 समबार फैदो दिननि सानजौफुनि बा बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। भिडिअखौ बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे गुरै खावलायनायानो जाहैबाय दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। गिबि खौराङा जाबाय एक्टर लिंसार बसुमतारीखौ एक्टर फैला ब्रह्मआ BPF हान्जायाव हाबाखै होननानै बुंदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला गावजों आरो लिंसार बसुमतारीजों जानबुङाव सावरायलायदोंमोन। जानबुङाव सावरायनायनि गेजेरजों बिथां लिंसार ब्रह्मआ गावखौ BPF हान्जायाव हाबाखै होननानै बुंहरदों होननानै मैयाहाय बिथां फैला ब्रह्मआ खौरांगिरिनि मेलाव बुंदों। लोगोसे भारत हादरा चाइना हादोरनिफ्रायबो बांसिन बोलोगोरासिन आरो गासैबो बिथिङावनो बांसिन खाबु मोननांगोन होननानै RSSनि चिफ महन भागवतआ बुंदों। गुबुन फारसेथिं बिहारनि इलेक्शना अक्ट'बरनि 28निफ्राय जागायगोन आरो 10 नभेम्बराव रिजाल्टखौ मोननाय जागोन। बे बिसायख'थिनि केम्पेइनआव चिराग पासवानआ अयोध्यानि राम मन्दिरनिफ्रायबो बांसिन गेदेरसिन सीता मन्दिर बानायगोन होननानै बिथाङा रादाय होदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय पानसि ब्रह्म जायबा जोंनि बर'नि मुंदांखा एक्ट्रिस। बिथांनि बिमाया बर'नि मुंदांखा सावथुन आलायअरन सावथुननि एक्ट्रिसमोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। बिथाङा बे साननैसोनि गेजेरावनो जोंनि बे बुहुमाव गोबां मुं खामायगासिनो दङ। आसा खालामो बिथाङा बेबायदिनो मुं खामायबाय थानो हाथों। लोगोसे मैयाहाय 25 खालाराव बिथां हाग्रामा महिलारि आरो WPTनि सन्दन ब्रह्म बिथांमोना बिटिआरनि बायजोनि UBPOनि दैदेनगिरिफोरखौ फोथाय खेबस' खालामबाय होननानै बिथां महिनेश्वर बसुमतारीआ खौरांगिरिनि मेलाव दुखु मोननाय फोरमायदों। गुबुन खौराङा जाबाय BJPनि खामानि मावग्राफोरा जम्मु एन्ड काश्मीरनि श्रीनगराव महबुबा मुफ्तीनि फ्लेगखौ लानानै खोथा बुंनायनि फारसे बेरेखा धरना खालामदों। मोजाङै बुजियाखैब्ला मैयानि रादाबखौ नायबानो जाबाय। सानफ्रामबो गोदान गोदान आपडेट होबाय थायो। दा बेनिखायनो गासिबो निउसखौ बुंबाय थाब्लाथाय गोबाव जायो। दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना मिथियाखैब्ला मैयानि रादाबखौ नायबानो जाबाय। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय चिफ मिनिस्टार उद्धव ठाकरेजों आरो एक्ट्रिस कंगना रानावतजों दावहा नांनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। गोदोनिफ्रायनो जेब्ला सुशांत सिंह राजपुतनि केसनिफ्रायनो दावहा नांलायगासिनो दं ससियेल मिडियायाव गाव गावनि रायजोखौ लानानै माने गाव गावनि रायजोखौ बाख्नायो। माने जोंनि रायजोआव बिदि गैया, जोंनि रायजोआव बिदि गैया, बायदिसिना खोथा रायजोखौ लानानै गुलाय गुजाय जागासिनो दङ। आरो बे खौरांखौ इन्डिया टुडेआव होनाय जादों। लोगोफोर दिनैनि सानजौफुनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। फेसबुकआवनो जा वाट्सएपआवनो जा जेरावबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम।